बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि आरो बिथांनि अनजालि बिसि सेवलि महिलारिया गावसोरनि बेसेन गोसा भटखौ होनायनि उनाव ओंखारबोनायखौ नुनो मोनदों आरो बुंनो थाङोब्ला क'क्राझाराव एबार बिथांनिनो बिसि अर्थात बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिसि सेवलि महिलारिया बिजाथि हिसाबै गसंदों आरो बे गसंनायनि उनाव दिनै गावसोरनि भटखौ देबोरगावनि जि एमइ स्कुल भट सेन्टाराव भट मिरुआव होनायखौ नुनो मोनदों आरो भट होखांनायनि उनाव बिदिनो बिसि आरो फिसाय अर्थात हाग्रामा महिलारि आरो बिथांनि अनजालि बिसि सेवलि महिलारिखौ ओंखारबोनायखौ नुनो मोनदों। दङ एसेम्बलि इलेक्सन गथै आसामाव आरो बिटिसिनि खोथायाव आङो दहाय फुंनि 7टानिफ्रायनो जिखिनि खबर लाबाय थादों बिराद मोजां। जोंनि बिपिएफनि 11टायाबो खोब मोजां आरो मोनब्रै बिजेपिनि बेबो खोब मोजां। मथथे एकदम 100% एक्सिलेन्ट भट जागासिनो दङ आरो जोंनि फेभाराव माने बिटिसि एरियायाव 15टाबो थांगोन आरो सरकाराथ' एनडिए हिसाबैनो फाइनाल आरो चिफ मिनिस्टारा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो जागोन। आरो मैया तामुलपुराव जिखिनि घटना जादों बेखौ आंबो खोनानानै गोसोआव दुखु मोनदों। बियो जानो नाङामोन। जेखिजाया आं बिनि सायाव तदन्त जानाया मोजां बेखौ आं लुबैदों। आङो चिफ मिनिस्टार सारखौबो आं बुंगोन जे कालप्रिट बेखौ हमनांगौ बे आंनि दाबि। सार साबैसे मन्थ्रि डिमान्ड खालामो? मन्थ्रिया साबसे मोना बेयो रिजाल्ट ओंखारग्रोथों। रिजाल्ट ओंखारनानै जोङो रायलायगोन एनडिए हिसाबै जों रायलायगोन बिपिएफआ साबसे मोनो सोर मोनो बिनि सायाव जोंहा सावरायनांगौ दं सावरायगोन। दा जोङो जेबो बुंनो हाया। मथथे बिटिसि एरिया हिसाबै रिजाल्टआ एक्सेलेन्ट। बिजेपिनाबो बिराद मोजां बिपिएफनाबो बिराद मोजां। इउपिपिएलआ जिर'। इउपिपिएलनो सोर भट होनो? इउपिपिएलनो भट होनाय माने गावखौनो माने सरसोमनानै लानाय बे फोथायनानै लानायसो जागोन। एकदम मोजां नङा। आं बुंबाय थादों इउपिपिएलनि खोथा बा सोरबा प्रमद बर'नि खोथा बा सोरबा दिपेन बर'नि खोथा लानानै जुदि जोंनि रायजोफ्रा सोलिनांगौबा बे थैनायानो साबसिनसै। माने सेस खालामगोन बिसोर आरो बिसोरखौ बिसास खालामनो नाङा आं अनुरद खालामदों। देरहागोनथ' 100% दाउट खालामनांगौ गैया। आंनि क'क्राझार समस्तियाव एसटिआव देरहागोना 100%। जुदि देरहालाङोब्ला मन्थ्रिखौ हिन्जावफ्रा डिमान्ड खालामदों आरो हिन्जावफोरनि खामानि मावनांगौ जिहेतु दायित्व गोनां मोनसे पदबि लादों बाहायथ' आरो जिरायनानै एमएलए जानानै जिरायनानै थाहैनाय खुनु खामानि गैया। समाजनि खामानि मावनांगौ। साननैसो सिगां जिहेतु नोंथाङा दाब दाब जायगायाव बिसायख'थि केम्पेइन खालामबाय थादों माबायदि रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनामोन? रायजो राजानि अनसायनाया बिराद माने साननायनिख्रुइ बांसिन अनसायदों। ओंखायनो माने कनफिडेन्ट बयबो आशीर्बाद होदों। बोराय बुरि सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बयबो आशीर्बाद होदों। जोंनि स्पेसियेलि बर' मानसिफ्रा बिराद अननायखौ आं नुदों। बर' मानसि सरकारखौ फैगोन होननानै आसा दङ। 100% बिपिएफआ माबायदि रल लानो हागोन स्टेट गभर्नमेन्ट दानायाव? गभर्नमेन्ट दानायावथ' जेनेबा जों 11टायाव देरहाजोबखाबाय ओमफ्राय बाखि बिसिनाबो बिजेपिनाबो देरहागोन 15टायाव। दिनै नोंथाङा गावनि थाखायनो गावनो भट होनानै लानो मोनबाय माबायदि? मोजां मोनदों।